लोगोफोर सेमोननि बायदि बावखुंग्रि हाजोआव देग्लायबो गाखोहैलालाय नामा आदामोनहा गाखोहैयाबा माथो गोदान बोसोरनि दुखु दाहाफोरखौ ज्राब बावगारजोबनानै गोदान बोसोरनि गोदान मिजिङै गोथार गोसोजों बै बावखुंग्रिनि खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दंफैयो गुथि बावखुंग्रि फेस्टिभेल 2022 मायथाइनि सानथामनि हाबाफारिजों बेयो सोलिलांगासिनो दङ दिनै जोबथा सान थ' दिनै जोबथा सानाव आं नोंथांमोननो बे बावखुंग्रि फेस्टिभेलनि नुथायजों लोगोसे बावखुंग्रि हाजोखौ गाखोनानै नायगोन लोगोसे नोंथांमोननोबो भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन थ' बावखुंग्रि हाजोखौ गाखोनानै माबायदि मोनो बेनि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामगोन जोंनिया हाजो गाखोनाया स्टार्ट जाबाय नबजित मालायसो बुंदो दिनैसो फैफेरदो जोबोद मोजां मोनदो फैनानै ओमफ्राय दानिया जोङो गोजान दा जोंबो मोनथ'वा जायखिया गाखोनायसो बेसे हायो थ' नायलांदों नोंथांमोना लोगोफोर जुथायावनो डिस ब्रेक जानांगोन डिस ब्रेक बावखुंग्रि हाजोआव रोजा रोजा सुबुंफोरा नैबे समाव गाखोदों दिनै संक्रान्ति माने गोदान बोसोर बैसागुनि जागायजेननायनि साननि सिगां माने सैत मासनि जोबथा सानाव बे संक्रान्ति बावखुंग्रि फोरबोआव बोसोरफ्रोमबो गाखोयो थ' गोदो गोदायनि आबै आबौमोननिफ्रायनो फोथायबोनाय बायदिब्ला बे संक्रान्ति समाव बे बावखुंग्रि फोरबोआव गाखोयोब्ला गोसोनि साननाय हनाय देहा सोलेर बेराम आजारा गायो होनना मोनसे फोथायनाय दं हाजो गाखोखांनाया गोजौनिफ्राय गोजौ जालांगासिनो दङ थ' रोजा रोजा बर' सुबुंजों लोगोसे गुबुन हारि हारिसानि सुबुंफ्रा नैबे समाव बावखुंग्रि फोरबो फेस्टिभेल नायजों लोगोसे बावखुंग्रि हाजोआव खेबसे गाखोनो नाजादों थ' सिगांथिंजाय नायहर नैबे समाव रोजा रोजा सुबुं गाखोलांगासिनो दङ ओरैबायदि गोजोननाय मोन्दों नैबे हाजो गाखोफैना मानो होनब्ला बैसागुनि सिगांनो बेवहाय जोंनि बर' हारिनि रंजानाय बाजानाय बैसागु बरायनाय बायदिखौ नुनो मोन्दों थ' गाबोननिफ्रायनो गोदान बोसोरा जागायसिगोन दिनै संक्रान्ति सैत दाननि जोबथा सान बे सानाव बोसोरफ्रोमबो बावखुंग्रि फेस्टिभेलजों लोगोसे बावखुंग्रि हाजो गाखोनाया जायो नैबे बोसोराव सानथामनि हाबाफारिजों बावखुंग्रि फेस्टिभेलजों लोगोसे बावखुंग्रि हाजोखौ जाबोगासिनोमोन दिनै जोबथा सान बेबायदि गोबां बे बोसोराव अखा हानायनि थाखाय हाब्रु जाजोबदों जायगाया गाखोलांनायावथ' गाखोदों मानसिफोरा ओंखारनायावसो बिराद डिस्टार्ब जानो हागौ बेबायदि नुदों आरो थ' नायनायनि माबायदि बेसेबां गाखोलांनो हायो हाजोखौ नायनो साक्सेसफुल जागोन ना जाया बोसोर खेबसेनि गाखोखानाय जायोनो मेंनायानो बावगोमाजोब्बाय दा मारै जागोन नायलाय बे जाहैबाय बावखुंग्रि हाजो राजखुंग्रि शिवनारायण मन्दिर भिलेज सालुगुरि पस्ट अफिस जाराबारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार बिटिएडि आसाम थ' बे जाहैबाय जोंनि बाथौ धोरोमारि थानसालि बेनो जाहैबाय बावखुंग्रि हाजो राजखुंग्रिनि थानसालि बेवहाय जेसेबांनो हाजोखौ गाखोबोगोन बेवहाय मोनफा मोनफा थानसालि मोनो थ' बे जाहैबाय बावखुंग्रि राजखुंग्रिनि थानसालि थ' बेबायदि नैबे एसे प्लेन जायगा मोनफैलायबाय थ' जोंना 50 जौखोन्दोसो गाखोखांनाया जाबाय थ' थांगासिनो दं गाखोनायाव उसुबिदाया बे मोनसेयानोल' बांद्राय हाजो जानायनि थाखाय बेवहाय अखाजों हाब्रु जादों अब्लाबो माने बिराद रिस्कि जादों आरो अब्लाबो बोसोरनि खेबसेल'सो जायो नालाय नाजानाय मानसिफ्रा गाखोदों थ' आंबो फार्स्ट टाइम गाखोलांगासिनो दङ औवानि दालां मोनसे खालामना होनाय जादों बेवहाय रोजा रोजा बे बावखुंग्रि हाजो गाखोनो फैनाय सुबुंफ्रा बे दालांनि थाखाय थांदों थ' बे समाव बिराद जाम बिथांमोना
कमप्लिट जाबाय थांगासिनो दं गाखोलांगासिनो दं सायाव मानसिफोरा ओंखारबोगासिनो दं नाथाय बे बोसोराव बांद्राय अखा हानायनि जाहोनाव बेवहाय हाजोनि हाफ्रा बिराद दै नांनायखाय खुला जादों माने बिराद रिस्कि आरोना गाखोनायावबो खस्थ' दा ओंखारलांनायाव बांसिनसो खस्थ' जानो हागौ थ' नाजानि आरोबाव बेसे सम नाङो फैयै बावखुंग्रि हाजो थिखिनि सफैमारबाय दा गासै गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन होननानै आसा थिबाय थ' थांनाय 2018 मायथाइनिफ्रायनो फैनो साननानै कभिड-19नि थाखाय बेवहाय फैनो हायाखैमोन आरो बेबायदि फेस्टिभेलाबो बांद्राय मोजां जायाखैमोन नाथाय बे खेबाव सानथामनि हाबाफारियाव बे बावखुंग्रि फेस्टिभेल आरो बावखुंग्रि हाजो गाखोनायखौ सालायलांदोंमोन दिनै जोबथा सान थ' बे जोबथा सानाव आं बेसिम फैदों गासै 2 घन्टा दावबाय संक्रान्तियाव फैगौ गोदान बोसोरा मोजाङै मोजां बारलांथों दुखु जारला गोसोनि साननाय गासैबो जाफुङो होननानै बे बावखुंग्रि हाजोआव गाखोयो बेवहाय गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा फोथायनाय दङ लोगोसे बेयो जोंनि बर' हारिनिल' मोनसे फोरबो नंला बे माहारियारि जाबाय मानो होनब्ला आं फैनानै बेवहाय जोंनि हारिनिख्रुइबो गुबुन हारिनि माहारिनि सुबुंफोरखौ नुनो मोन्दों जायफोरा बेवहाय फैदों गावबा गावनि साननाय थ' बेवहाय सिगांथिंजाय गोबां जों बेबायदिनो मन्दिर मोनबोदों थ' जोबथारनायाव जोंनि बाथौ धोरोमारि मोनसे मन्दिर लोगोसे गंसे शिव मन्दिर नुदों थ' नोंथांमोननोबो आं ओंखारनाय बादिनो देखायलांगोन थ' भिउपइन्ट दा बेखिनियानो बै सिगां नुबोनाया मोनसे बिलो बे मा बिलोमोन देरबिल थ' बेनिफ्राय नुहुरनो हायो बे देरबिल बेनोमोन दिनै बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै थारैनो जोबोर गोजोननाय मोनबाय लोगोसे दिनै बेबायदि नांदों जे मोनसे जायगायावनो थानानै बैसागु रंजालि बैसागुखौ बरायदों बेखौ हमनो हायो आरो माने गासैबो रंजानाय नैबे समाव बिथिंजाय गासैबो दंफैजोबो बे जोबथा बेनिफ्राय जों ओंखारलांगोन थ' 2 घन्टा खावसे नांदों बेसिम गाखोफोरनो मानो होनब्ला बे बोसोराव गोबाव सम अखा हानायनि थाखाय जायगाफ्रा बिराद हाब्रु जाजोबनायनि थाखाय हाजोआव गाखोखांनाया जोबोर उसुबिदा जादों आरो ओंखारस्लांलायनायाव बांसिन उसुबिदा जागोनखौ आं हमनो हादों मानो होनब्ला बेवहाय हाब्रु नुबोदों थ' बेनोमोन गोबाङा रंजाफैबाय थ' जोंना नै फंबाय सानै दंखायो आंजो आरो माखासेया फैबावदोंमोन बिसोरो गाहायाव थाबोजोबबाय थ' जों साक्सेसफुलि दिनै माने जाफुंसारबाय बावखुंग्रि बे हाजो गाखोनाया थ' आसा खालामो बे बोसोरा मोजाङै मोजां जोंनिया बारग'लांगोन लोगोसे महिलारि वाइड एंगल नायगिरि गासै साबस्क्राइबार अनसायगिरि नोंथांमोननिसिमबो रंजालि गोदान बोसोर बैसागु बोसोरनि गाहाम हामलायनायखौ नैबे बावखुंग्रि हाजो थिखिनिनिफ्राय नोंथांमोननो जासिहरखानाय थाबाय आसा खालामो नोंथांमोननि साननाय हनाय गासिबो जाफुंसारगोन लोगोसे बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन लोगोसे बे बावखुंग्रिनि जा बे भिडिअ बेखौ मोनसे लाइक हो मानो होनब्ला जोबोर खस्थ' जादों लोगोसे नोंथांमोननोबो भिडिअनि गेजेरजों देखायबाय नोंथांमोना बेबायदि लाइक होयोब्ला जों भिडिअ खालामनो गोसो जायो थ' ओंखारलांसिगोन दसे सम जिरायनानै ओंखारलांसै थ' दिनै सानसेनि हाबाफारि लाना क'क्राझारसिम फैदोंमोन फैनाय समाव जोबोर अखा नाथाय थारैनो माबा मोनसे दङ जायाव दिनै गाखोग्रा बे गासै गाखोग्राफोरनि थाखाय बोथोरा मोजां जादों थ' नैबे समाव एसे माबा जाबाय जोमै साफिनबाय थ' ओंखारलांफिननांगौ बे जाहैबाय बावखुंग्रि हाजो थिखिनिनि बाथौ थानसालि गोबां दावबायनो फैनाय बे बावखुंग्रि हाजो गाखोनाय सुबुंफ्रा बेवहाय खुलुमस्रालांदों बोसोरनि बोर बिलांदों जाहाथे बे बोसोरा मोजाङै मोजां थाङो थानसालि
गायसनगिरि हेमक्रा बड' बेरग' बड' थुरिबारिनि बेसेबां सनाव गायसनदोंमोन 1982 ओंखारलांनोसै ओमफ्राय सिगाङाव आरो गंसे शिब मन्दिर दङ बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो लादों थ' जों ओंखारलांफिनसै गाहायसिम बाउखुंग्रि मन्दिर कमिटि श्री श्री शिव मन्दिर थ' बेयो गंसे शिव मन्दिर दङ दहाय नोंथांमोननो बुंदोंमोन दा थांफिननोसै थ' थाङै थाङैनो भिडिअखौ फोजोबलांनोसै मानो होनब्ला समबो नांगोन 3 बाजिखाबाय सिंसिम सहैनायाव आरो 2 घन्टा सम नांबावगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों बुंहरदो लोगोसे बिराद रिक्स लानानै उथिबोबाय बेनोमोन बाउखुंग्रि हाजो गाखोनाय नुथाय 2022 मायथाइनि दिनै जोबथा सान गाहायाव थांसै आरो भिडिअखौ थाङै थाङैनो फोजोबलांसै वान सेकेन्ड गासैनिसिमबो रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय महिलारि वाइड एंगल चेनेलनि जानानै नोंथांमोननो बावहरबाय आसा खालामो नोंथांमोननि साननाय हनाय गासैबो बे बोसोराव जाफुंसारो लोगोसे आं जा मिजिं लानानै बे बाउखुंग्रि हाजोसिम गाखोबोदों बे मिजिङाबो जाहाथे जाफुंगोन होननानै आसा थिबाय मानो होनब्ला गोबाङानो बुङो बेवहाय गाखोखांनायनि उनाव गोसोनि साननाय हनाया जाफुङोनो बेबायदिनो जाफुंथोंसै बाउखुंग्रि मोदायजोखौबो गोसो गोरबोजों खुलुमबोबाय जाहाथे जोंनि संसार जानाय जोंनि गासै बर' फिसाफ्रा मोजाङै मोजां थांनानै थानो हायो साननायफोरा जाफुंसारो भिडिअखौ बेखेवनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टजों बुंहरदो लोगोसे चेनेलखौ गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो थ' वान सेकेन्ड गोदान बोसोर बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय नैबे बाउखुंग्रि हाजोनिफ्राय बावहरनानै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै बाउखुंग्रि हाजोनिफ्राय